सोर फैदों जोंना मा होनना बुंगोन लाइफ स्टाइल विथ बिराज हेल' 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 कनेक्ट कमेन्ट hello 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 good morning bro Dina Maxilla good morning good morning good morning bro good morning
एक्सेल ब्र' माबोरै जाखो मैया मोनायाव माथो जेबो रायलायाखै नोंलाय? नोंनि लिभाव थांदोंमोन आङो जेबो रायलायाखै एक्सेल ब्र'आ। Hello, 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 hello. Again, Darna. Hello, hello, hello.
थेंक इउ सो माच हाउस वाइफआबो लाइक होनायनि थाखाय थेंक इउ। दोननोसै आंलै एलबि मानसि गैयालै एलबि दोननोसैलै होला आङो। आं मुट खालामदोंमोन मुट खालामदोंमोन आरोना आङो ओमफ्राय दं दासो सिरि मोनदों दाना बाब आरे दाबो सिखाराखै नामालै मेक्सेल। नाहसेबाबो मा जाखो मर्निंनि खोन्थादो दे मर्निंनि ब्रेकफास्ट क्या खा लिया बोलो बोलो बिसनायाव गोलाव जाना दङ दाबो बिसनायाव गोलाव जाना दं आरोना देनजारलै नोङो। टिल' लोंदों स्कुलाव दोनहैना फैबाय दाना गथ'फोरखौ आरोना उन्दै उन्दैथार नामा गथ'फोरा आंसोरबाबो ओइ मा मेखा बाजैया बहा दाना माबा मा होनना बुंगोन
ओइ माबा खालामदोनो जाग्रा रेडि खालामदोनो जाग्रा रेडि खालामदोनो नोंहा सिख्ला देरबायना नङा सिख्ला देरबाय दाना सिख्ला देरबाय आरो ने ओमफ्राय न'आवनो नों दारना क्लास क्लास 10 आरोना आदसा क्लास 10 बाय आरोना न'आवनो र' खामानि गैया दिनै बाला बेखारसो दिनै बेखार आनसाबा जाखायोलै मा बुंनो एन जायो एन बाजै आंना नै माबामोन 7 बा 2 आंना मा होनो साबा मोनथाम जादों दिनै दासो जादों मोनथाम मिथिबायना थाब जानो आरोना साब माने आनसाब आरोना आनसाब जाखायोलै जायो मा बुंनो आरोना आनसाब जाखायो मा होनना बुंगोन लोगोफोर आंनिया सानफ्रामबो साब बारायो ओमफ्राय सानफ्रामबो खमायोबो आरोना बिदि जोंना ओरैनो माने थांलाय फैलाय बिदि जायो आरोना सानफ्रामबो मालाबाबो खमायानो हाया आरोना एकदमबारे सानफ्रामबो खमायखायो आरोना आंना गेरेन्टि सानसेयाव मोनबा खमायखायो आंना होमबा सानना नाय आरोना लोगोफोर पारमानेन्टखा आरोना आंना मोनबा खमायनाया सानफ्रामबो फेस होबा मा नंगौ खिन्थालाय सनजय ना आनफेस होबा आनफेस आंनि बायदि आरोना आंनि बायदि होबाथ' नोंसोर रोंनाय नङा दांलै एसे जामेला दङ आरोना आंनि बायदि होनोबा जामेला दङ माने मबाइलावसो बिदियाव बुंनो रोङा दे आंबो नों फन खालामलायनानै ओरैबायदि खालाम ओरै खालाम होननासो बुंहरनांगोन आंबो मिथियालै एन बाजै आरोना आनफेस होनोबा आरोना नोंहा आनफेस नामा आनफेस लाइफ बे होनदों एन फानजारि दा आनफेसखौसो होनदों इयो ओमफ्राय
आं होनो गोसो आं होनो गोसो जाबायमोन आंनि दाना आं होनो गोसो माने जेनेबा जोंनि बायदि होनो नामा ना मा बिदि जोंनि बायदि एलबि नामा जोंनि बायदि एलबि नामा आब' खोन्थाहरलाय फेसखौ आन्दारना बेखायनोथ'लै फेसखौ ओंखायनोथ' जोंनि बायदि एलबि आरोना ने जोंनि बायदि एलबि जोंनि बायदि एलबि होनो नामा होनदों आब' जोंनि बायदि एलबि दा आं होनाय बायदि नामा औ नों बिदिखौ दा सनजित बहा अपसनाव थांनांगौ खिन्थाहर बाजैनो दाना फार्स्टआव नोङो जेनेबा ना फार्स्टआव नोङो माबायाव थांदो बेयायनो थांदो माबायावनो इउटुबाव थांदो जेनेबा नाय आं खोन्थानो आरोना हमना ला नों फार्स्टआव इउटुबाव थांदो इउटुबाव थांनानै बै थ्रि दटआव थांदो थ्रि दटआव थांनानै थ्रि दस लांबाय इउटुबाव थांदो इउटुबाव थांनानै प्लास आइकन थायोना प्लास आइकनाव थांदो लाइभनि अपसनाव थांदो लाइभनि अपसनाव थांनानै ओमफ्राय नेक्स्टनि एसे गोजौआव आगदा साइडखै माबा दङ मा होनना बुंगोन कलम पेन्सिल दं आरोना बे कलम पेन्सिलाव थांदो कलम पेन्सिलाव थांनानै बेहाय मा दङ बेखौ चेक खालामनानै फराय फर्म फिलाप खालामलांदो मा होनांगौ जेनेबा फार्स्टआवनो नोंनि नाम होनांगौ टाइटेलखौ नों मा दोनगोन टाइटेलखौ नों मा दोनगोन टाइटेलखौ होदो टाइटेलखौ होखांनायनि उनाव गाहायाव फैदो गाहायाव थांनानै नोङो डिसक्रिपसन होदो डिसक्रिपसन होनायनि उनाव नों डिसक्रिपसनाव माबाफोर लिरो नामा लकेसनाव माबाफोर लिरगोन नामा मा लकेसन होगोन ओमफ्राय बिनि उनाव मा होनो स्क्रिन कास्ट थाखाय आरो बे स्क्रिन कास्टखौ अन खालामनांगोन आरो ना जेब्ला नों स्क्रिन कास्टखौ अन खालामा अब्ला नोंना बे नोंसोरनि बायदि फेस एलबि जागोन आरो ना ओमफ्राय नोङो स्क्रिन कास्टखौ नों अन खालामनायनि उनाव नों गाहायाव फैनानै ओमफ्राय नोङो माबा सिडुलबो खालामनो हायो आरो ना नों खैथा बाजियाव एलबि होगोन नों सिडुल टाइम फिक्स खालामनाबो लानो हायो ओमफ्राय बेखौ खालामालासिनो नेक्स्टआव होदो नेक्स्टआव होलांबानो जाबाय आरो ना माने एखे खालि नोङो स्क्रिन कास्टखौल' अन खालामनांगोन आरो माने आरो बे स्क्रिनखौल' नोङो अन खालामनांगोन आरो ना सब एखे आरोना मडेलालाय नाथाय बे जोंनि बायदि मा होनना बुंगोन बियो ना एसे आन्दा मुन्दा जायो आरोना रोङिया एथ' बुरजा मबाइलाव खोन्थाहरबायमोन आं अनामिकाया फोरोङाखै आरो ना बेखौ गोरलै बारा गोरा नङा मबाइलाव फन नाम्बारफोर थाबा कल खालामनानै खोन्थाहरबाथाय एसे थाबसिन रोङो आरोना बिदि खुगाजों बुंनायखौ बुजियाना अके थेंक इउ आगै सनजित ट्राइ खालामथारगोन आरो आं गोरलैसो नों डाइरेक्टनो इउटुबाव थांदो इउटुबाव थांनानै नों प्लासाव थांखायो नालाय प्लासाव थांनाय लोगो लोगो नों लाइभआव थांबाय नालाय लाइभआव थांनानै बे लाइभआवनो अपसन फैयोमोन ओमफ्राय दायो इउटुबा आपग्रेड जानानै लाइभआवनो अपसन फैला मा फैयो दायो ओइ खनायाव माने कलम बायदि पेन्सिल थायो आरो बे कलम बायदिखौ नागिरो आरो ना कलम बायदियाव थुना होनो नों गाहायाव एकदमबारे सिडुल फरायजोबदो मा दङ बेखौ बानायलांबाय थादो नोङो बेनि उनाव ओमफ्राय गाहायाव नोङो मा बुंगोन मा होनना बुङो नोङो बेखौ अन खालामनांगोन आरो ना सिस्टेमखौ अन खालामनानै सिडुल खालामबा बुहुत मोजां नोङो हमना ला सिडुल नोङो 6थायाव होयोब्ला हमना ला नों 8थायाव होगोनब्ला नोङो 8था जायैनि सिगां नोङो एलबि खालामदो बे माबाखौ सिडुलखौ नोङो सेभ खालामना दोनदो आरो ना 8थायाव होननानै सेभ खालामना दोननानै नोङो बेग फैफिननानै नोङो क्रम ब्राउजाराव थांदो क्रम ब्राउजाराव थांनानै नोंनि चेनेलखौ नोङो लगइन खालामदो चेनेलखौ लगइन खालामनायनि उनाव नोंनि चेनेलाव मोनहैबायना नोंनि चेनेलाव मोनहैखांनायनि उनाव नों बेहाय नों जाय माबाखौ चेनेलखौ नोङो जेनेबा नोङो माबा खालामदों सिडुल खालामदों बैहाय नोंनि क्रम ब्राउजाराव नुजाखागोन नालाय नोंनि चेनेलाव बेहाय माने नोङो थांनानै
थांगोन आरो सेटिंआव थांनानै नोङो कन्टेन्टआव थांनांगोन आरो सरि कन्टेन्टआव थांनानै नों मा खालामनो हायो नों टेग लागायना लानो हायो आरोना टेग लागायदो टेग लागायनानै नोङो टेग लागायजोबनो हायो आरोना सब टेग लागायजोबनो हागोन आरोना नोङो ओमफ्राय नोंनो मा नांगौ बेफोरखौ नों सब बानायजोबनो हायो आरोना नों टेग लागायनो हायो ओमफ्राय टेग लागायोब्ला जेनेबा मोजांसिन जायो आरोना टेग लागायदो टेग लागायनानै नों अके खालामनानै फैदो अके खालामना फैनानै हाथावजोबदो आरोना हाथावजोबनानै आरो ग्रोबनो इउटुबाव फैफिननानै स्टाराव माबायाव मा होनो प्लासनि आइकनाव थांनानै ओइ गोजौआवनो थाखायो नालाय माबाया बेखौ थुनानै नों माबा होदो आरोना बिदि आरो नङाबा नोङो पारमानेन्ट टेग लागायना दोननो हायो लाइभनि थाखाय आं दायो लाइभनि थाखाय पारमानेन्ट टेग लागायना दोनदो आरोना बिदि टेग लागायबासो चेनेला भाइरेल जानाय नालाय र' आं फ्रेस जानो ब्र'ना अके ओमफ्राय अन दोनदो दे अके मेक्सेल ब्र' अके ओमफ्राय जोंना महादेव की लात की महादेव कलर की अके लाइक डान थेंक यू सो माच हेल' गुड मर्निं मस्ट वेलकाम महादेव की लड़की मॉर्निंग थैंक यू सो मच मस्ट वेलकाम इसके बाद हाउस एपने क्या बोला दे आगै ट्राइ खालामगोन आं अके ट्राइ खालामनांगौ होमबासो सक्सेस हाउ आर यू फ्रेंड बोल रहा है आई एम फाइन और आप बताओ आप कैसे हैं मैं तो ठीक हूँ और आप बताओ आपका कैसे हाल चाल चल रहा है राधे ओके राधे जोंनाबो नै ब्रा हाउस आब' नै जोंना आंबो फट'खौ खोन्थानाय बै आंनि गथाथायाव नाय नोङो आंनि फट' नुगोनबा नै नाय नैलाय आंखौ नुदा नै हाय नै आंखौ नुदों हाय ओमफ्राय क्या बोला मैं भी ठीक हूँ अच्छा आप बताओ मैं भी ठीक हूँ भाई में हंस रहा है महादेव के लड़के हंस रहा है हाउस ने क्या बोला बेरे बीरी बाजा बेरे बाजा लायनाय एलबि होबाय मैया आंहा दाना बेरे बाजा लायनाय बेरे बाजा लायनाय आरोना ओमफ्राय मिनिबाय थैंक यू सो मच हार्दिया है हंस रहा है हार्दिया थैंक यू महादेव कलर की क्या कर रहा है अभी बोलो महादेव कलर की क्या कर रहा है बोलो ओमफ्राय जोंना नुबाय दाना आं बिदिबो खालामनो हायोब्रा जोंना ओमफ्राय गोल इज गोल्ड ओके हाँ गर्लफ्रेंड ओके पासानो हाँ मैं आपको पसंद लिया कुछ नहीं ओके और मोरा तो मैं आपको पसंद आपको मैं पसंद लिया है तो मुझे झूठ क्यों बोला है वो पहले अच्छा जी बोला हाँ मैं आपको पसंद लिया है तो मुझे क्यों पहले झूठ बोला था पहले क्यों मुझे झूठ बोला है क्यों झूठ बोला मुझे तो बताओ आप पुनः में क्या है ना और इसके बाद शादी नहीं हुआ बोल के मुझे झूठ बोला था ना अब पुनः में इसके बाद हाउस है बाबू किधर गया हाउस है बाबू कौन पूनम मोरा तू पूनम है ना पागल हो मैं पागल नहीं हो रे मैं पागल कैसे पागल होगा बाय हाँ अभी मालूम पड़ गया देखो बाय बोला ना बाय का नहीं हो गया पूनम में मोरा पूनम बाय नाउ सेव ना दे ओन थैंक यू मैं नहीं जानती हूँ तो कौन है आप किसी को तो कौन है तो बोलो तो कौन मुझे क्या नाम था इसका रीना जी ने मुझे बताया रे मैं चाय पीने जा रहा हूँ ओके रीना जी ने मुझे बताया रे रीना जी ने मुझे बताया इसके बाद अभी सो के उठा हूँ ओके अच्छा हाँ
पूनम जी है। पूनम जी ही 8 बजे में 8:30 बजे में शायद टाइम में उठता था। सेम तो पूनम ही हुआ, किसी ने नहीं हुआ। ये कौन हो, ये मतलब आप होगा शायद मेरा हिसाब से। आं अनल' दे दाना दे अनल'। अन दोनना खामानि मावनोसै नामा आगै आं दाना। अन दोनना खामानि मावनोसै नामा आगै आं दाना। उन्दुनानै खामानि मावनोसै। आरे आरे दे मावदोबा मावदो दे। आंबो बारा गोबाव थालालै 30, 40, 50। आं 9थासिमल' थागोन आरोना 9थासिमल'। मेरा नाम जानवी है। जानवी, ओ जानवी। ओके जो भी हो, थैंक यू सो मच। जो भी हो ना, आपका नाम जानवी हो या महादेव की लड़की हो, आपको मेरा एल्बम में मोस्ट वेलकम। और थैंक यू मेरा एल्बम आके मुझे सपोर्ट करने के लिए। थैंक यू सपोर्ट करने के लिए। थैंक यू मोस्ट वेलकम। हाउस सेफ अब मांगो दे दाना। आपका मनो हो गया? नहीं मनो हुआ नहीं हुआ। हाँ भी होने जा रहा है। राधे वेलकम हाँ। 9 थानोसै दाना 9 थां 9 गैखाला दा नै बारा गैखाला माथो। जास्ट 10 मिनिटल'सैसो, 10 मिनिटल' थानोसै। अफ्रीकान आ गया रे, अफ्रीकान। हेलो सेम यू लेटर। ओके अच्छा सेम। बोलो हाल चाल क्या है आपका? एकदमबारे दै दै गांलांगोन प्रानजित, नोङो मिथिबायना? दै गांलांगोन एकदमबारे दै गांलांगोन, नोङो मिथिबायना? गोलोमफ्रुलांगोन। थेवबो नोङो गांगा होनो हानाय नङा आरो ना मैसोखौ। ओरैबायदि डेन्जार मैसोआ। थागोन दे आगैनि दाना। अके आब' हाउसएप अके। ओमफ्राय मिक्सेला अन मिक्सेला जोंना साहा लोंखांबाय नामा? नास्टा फ्रेस जाखांबाय नामा? एन हाउसएप होननानै मिनिबायलै नै। ओमफ्राय प्रानजित आगैनि दाना। प्रानजित आगैनि दाना नै। प्रानजित आगैया मिनिफैबायसो। मानसिया एसे हिनजाव नांगौनोलै प्रानजितनो। एन हाउस हिनजाव नायनाया मा जाखो दाना? ओइ प्रानजित, आंनाव मेरला हिनजाव दं। गाद नांगौबा कन्टेक्ट नाम्बाराव हर। आं नोंनि मोखां नुबासो माने नायना होनो हागोन आरो ना, नोंनि मोखां नुबासो। गैया साहायानो जोब्बायसो मोनलोङासै होनजाना। बोरै मोनलोंलायजाखो? गांहा थाब सिखारासैबा। मानो मिनिखो नामजादा मिथियालै मानसिया। माबा मैसो हारिनिसो नांगौनोलैनो, मैसो। आब' हाउसएप प्रानजितनो मैसो हारिनि हिनजावसो नांगौनो। आंनो नागिरमोनलै सासे होनदोंना। आंनो नांथारमोनलै सासे होनदों आरोना। कन्ट्रल। आगै होनो बिबोनां होनथा आदावनो हाया फंबाय लिंबाय दाना। ओं बे आगै होनना बुंबाथाय मा होनो एदावनो हाया होनो। बिबोनां बुंनांगौनो। बिबोनां बुंबासो एदावनो हायो जाहैदों। प्रानजित ब्र, नोंनि जेबो फेस नुवाखै ब्र? आं नायदोंमोन दाना। प्रानजितनि जेबो फेस गैया। बोरै सिख्ला मोननो जेनेबा? बोरै नागिरना होनो? प्रानजितनि फेस नुबासो नायना होनो हागोन ना। हाग्रायावसो मोनो मैसो हारिखौ। प्रानजितना हाग्रायावसो मोनो नोलै नै। गुड मर्निं हम लोग का जिमिस नहीं आ गया। जिमिस मैडम जी गुड मॉर्निंग। जिमिस तो बहुत अच्छा रे। जिमिस मैं आपका प्रोफाइल देख के पागल हो गया रे जिमिस। खर' जानाय जायो आं दाना। खर' जायो आं दाना। खर' जायोनो। मैया बाजै होनलायबाय
दिनै आब' होनलायबाय सनजित फाग्लाया जेबो दसे ससे बाजै नै मा होनो खुगा खैनिया बाजै ओमफ्राय खुगानिफ्राय गाहायखिनिया जाबाय मा होनो माबा खुगा खिनिया जेनेबा गोदोनासिम माने गोदोनासिम माबा जाबाय आरो ना मा होनना बुंगोन गोदोनासिमनिया आब' ओमफ्राय गोदोनानिफ्राय उदैसिमा जाबाय बाजै ओमफ्राय आरो बे उदैखिनिया जाबाय आब' आरो उदैनिफ्राय बे आथिंखिनिया जाबाय बाजैब्रा ससे ससे ओमफ्राय नागिरना होदोलै बाजै होनना बुंदों नै अनामिका गैदारना ओइ हावसायाबाब' मैया नोंनि एलबियाव थांनायाव माबाया बिराद दिस्टार्बब्रा अनामिकाया एकदमबारे सौहरबाय थायो आंखौ बडियावनो सौहरदों ने बडिया साना दं मैया सौनाया बेनिफ्राय अनामिका गैना होनदों गुड मर्निं अनामिका बाजै दामजानानै थोस मिनिबाय एन बाजै नायदोलै सासे मैसो हारिनि दाना मैसो हारिनिसो नांगौनोलैनो आरो नङाबानो खांखोरारियासो नायना होगोन आं हिनजावखौ ट्रान्जिटनो खांखोरारियानि हिनजावसो नांगोन माने जाबाबो लोंबाबो गोनो रोङि आरो ना खांखोरारिया ट्रानजिट जाबाबो लोंबाबो गोनो रोङि खांखोरारिया हिनजावसो होनांगोन नोंनो मैसो हारिखौ नों हानाय नङा ट्रानजिटआ मैसो हारिखौ हानाय नङा खोमालै खांखोरारियासो नांगोन नोमफा होनदों दाना नोमफा मैया सौनाया साना दं नै लेफ्ट साइडआव जि गोसा सौना होदों बडियावनो ओमफ्राय गरमथारना मा गरमथार ना मा जोंना ट्रानजिटआ एकदमबारे ट्रानजिटआ खांखोरारियासो होनांगोन खांखोरारिया हिनजाव ट्रानजिटनो खांखोरारिया माने जाबाबो लोंनो रोङि आरो ना ट्रानजिट देन्जार खांखोरारियानि हिनजावफोरासो एकदमबारे साकात मिलायखागोन आरोना नोंजों मोनायाव होनदों सानाव आब' ना मा होनो अनामिका सिस्टार ओं जायो माने जेनेबा आब' माने सानाव आब' आरोना मोनायाव बाजै माने आब' होनबाथाय एदावनो हाला जाहैबाय नालाय बिदि आरोना माने मोनायाव एदावनांगोन नालाय मेउथुनांगोन ना मोनायाव ओंखायनोथ' बाजै मोनायाव आरोना मैसो हारिनि होनदोंना मेक्सेल सासे नांगौलै होनदाना ओइद सासे नांगौनो मेक्सेल मिनिबाय नामालै जोंना मा होनना बुंखो र' बाजै मोनायाव बे ब्र' मोना बाजै मोनाव बे ब्र' होनदों आरोना मेक्सेल सासे जानांगोन मा होनो ओमफ्राय अनामिका बाजै माथो एसेबो रायदावाखै दाना रेडि खालामदों जानाय लोंनायनि अनामिकाया बिसोर नायनो रोङालै माबा गावसोरसो फैनो नागिरो आरोना फाग्ला सनजित जों जायाहाय आब' गावदां दाना फाग्ला सनजित जों जायाहाय आब' गावदां सेमनि बिसि दाना सामनि बिसि सेमनि बिसि समनि बिसिथ' आरो ओमफ्राय नै हाय आगै मेक्सेल आं खामानि मावदों दाना 3 मिनिटल'सै माथो सनजित नाना ओइ एसे थाबावथों र' 3 मिनिटल'बाबो एसे इन्ट्रेस्ट जाफुनायावलाय औ दे बाजै नाजाना एलबि होआ नामा होनदा दा नों फैयानो एन हाउस जोबनायाव
या प्रानजित माबा मा होनो नोंनो मा हारि नांगौ मैसो हारिनिखौथ' नोंजों जानाय नङा बायदि मोनदों आङो बेनिफ्राय खांखोर हारिया दङ खांखोर हारियाबो मोनगोन ओमफ्राय मा होनो माबाबो दं आरोना मोज्लाय माने मा होनो खोजिमा हारिनि हिनजावबो दं दै खोजिमा हारिनि हांखोर हारियानो दङ मिथिबायना ओमफ्राय बरमा हारिनि हिनजावबो दं आरोना बबेबा सिस्टेमनि मैसो हारिनि दं आरोना ओमफ्राय बोरमा हारिनि हिनजावबो दङ मिथिबायना बोरमा हारिनि आरोना नोंनो मा सिस्टेमनि हिनजावखौ नांगौ बुंलाय आरो एक्सपिरियेन्स खालामनांबा एक्सपिरियेन्स खालामना होगोन मा हारिनि हिनजावखौ आं मैसो हारिनि नागिरनो रोङालै मैसो हारिनि मैसो हारिनो दामफ्ले दामफ्ले जागोनब्रा गिदिर गिदिरनो माने मनसे गाहाम जायो मानसियानो ओमफ्राय आं आं दा दामालिसो नुफेरदों ओमफ्राय आं फांसनाव थानायखाय हाबासै दाना फांसन नुफेरदों आरोना ओमफ्राय खोजिमायालाय जान्जि खिथ' फिसा फिसा जागोन माथो ओंब्रा जान्जि सेरेरे बेरे बालायनाय होदों आं प्रानजित माथो आंनि एलबियाव फैया मालाय आंनाव दाना ओंलै प्रानजितआ एकदमबारे मैसो हारिनि आवसावना थायो ओइ बिदिसो नामा मैसो हारिनिया नाङालै बिदिबा थैगोन दाना ओंब्रा एकदमबारे दामफ्ले आरो ना बिदि आरोना एकदमबारे गिदिर गिदिरालै माने बेटारि गारिखौनो हारसिंनो जायगा लाजोबगोन मिथिबाय सासेयावनो बेखौ बेबायदियाब्रा खाट्रा मिथिबायना बेखायनो होनखाबाय आं नोंखौ गोलोमदै गलांजोबगोन नोङो मेंदै गांलांगोन होनना बुंनाया माखौ दोनखो आं प्रानजित ओमफ्राय जोंना एम एन आ मा होनखो आं लाइकल' दै फंबाय दा अके एम एन थेंक इउ स' माच लाइकल' हरनायनि थाखाय थेंक इउ बेनिफ्राय मा सालथे होनना बुंदों आरो नै खोजिमासो नांगोन आंनो बिदिबा दा खोजिमासो नागिरबाय दायो खोजिमाखौ मोननो नागिरा ना एकदमबारे बलेर' स्करपिय' गोनांसो खोजिमा हारिनिखौ मोनोलै अ दोनना जि सुदोंमोन आं हानाराव अके मेक्सेल साल्थे नों बेस्थ' मेक्सेल साल्थे आं बेस्थ' साल्थे नारा साल्थेनो नों मोख्रा हारिनिसो खोमा सनजित काजोन आं मोख्रा हारिनि जालाबाय नामारा मैसोखौ दबथायनांगोनब्ला किं ओं मिक्सेल बेखौनो मैया ओंखायनो प्रानजितखौ हानाय नङा होनना बुंखादों आं मैयानिफ्रायनो अन थाबाय खामानि मावनोसै सनजित अके फाग्लाफोरा नाना एन हाउसेप दाखालिसो साफ खालामदों दाखालिसो साफ खालामदों आं नोंनिखौ आरोना साल्थे साहा लोंबाय होनना सोंदों नै महादेव की लड़की हेलो क्या बात है ने हम लोग बात कर रहे हैं बोलो महादेव के लड़की हेलो महादेव के लड़के मरमि समिनि बिसिखौ रायदावाखै माथो दाना रायदावदों बहुत खुश हो हाँ कुछ तो थोड़ा बहुत खुश होना पड़ रहा है आंबो दाखालिसो खालामदों आंखौबो एलबि खौनो दाना ओमफ्राय अनन ओमफ्राय जोंना मेक्सेल अन महादेव लड़की अके होनदों एन हाउसेपआ आंनिखौ साफ बानायाखै बियो नान्दा लड़की हु अके आदसा बोलो कमेन्ट प्रानजितनो मा हारिनि नांगौनो प्रानजित
लाटकि हो प्रान्जित आंनिया नोंजों साब दं दा ना सोंदों नै साब दं गैयानो खैजिमा हारिनि मैसोआ जानाय नंला दाना मैसोआ जानाय नंला खैजिमा हारिनिया माने माबा मा होनना बुंगोन एसे फिसाद्राय जायोलै गांजेब जेबद्राय जायो नालाय खैजिमा हारिनिया बारा टेस्टिं जानाय नङा आरोना खैजिमा हारिनिखौ लानाङा ट्रानजित खैजिमा हारिनिया बारा एसेबां माबा जाया माने गोदोना गोलाव गोलाव हारा स्राव स्राव जायो आरोना ओमफ्राय मोख्रा हारिजोंल' थाफा मोख्रा हारिजोंल' थाबा हिनजावफोरा रानलाङोहाय दाना मोख्रा हारि आंखौ मोख्रायाव दोनबाय होमबा नोङो ओइ बुस्थुखौ होलाय दाना ओइ बुस्थुखौ होलाय बुस्थुखौ ना दे बुस्थु होबाय आङो ओमफ्राय साब खालामनायसोथ' प्रान्जिनारा दे आङो अनामिकानोबो माबा हाउस वाइफनोबो बुस्थु होनाबाय अनामिका मिनिबाय आरोना मा हारिया मोजांलै होनाना मा हारिया माने फदमि हारिया मोजां मिथिबायना फदमि मिथिबाय आरो खानाय खिंख्रिखौ दालाखा हले प्रानजित देनजारखा खानाय खिंख्रिया फदमि हारिनिखौला प्रानजित फदमि हारिनिखौ खानायासो सिदा सिदा जागोन आरोना मोखाङा एसे दुलुर जागोन आरोना मिथिबायना ओमफ्राय लाइक डान्स थेंक इउ स' माच गिफ्ट लाइक थाखाय थेंक इउ मेक्सेल साबधान दाना अके आंहा बेस्थ'थारमोनलै ब्रदार अके अके गेबसन जेबो नङा बेस्थ' माबा जेबो नङा ओमफ्राय गेबसन माबोरै सोलिगासिनो नोंना खबर सबर चेनेलफोरा माबोरै सोलिदों खोन्थाहरदो दे हस्टिनिया मोजां जायो प्रान्जित हस्टिनिया एकदमबारे आयु हस्टिनिया मोजां जायालै फाग्ला हस्टिनिया एखबारे हस्टिनिया गोनो रोङा ओमफ्राय आंनो बुस्थुखौ नांखाया आरोना थेंक इउ प्रान्जित दाना दाबो खामानि थांनो ओंखारदों अके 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 गेबसन अके अके फदमिलाय बोरै दाना फदमिया माबाखौ बि अफिसियेला खेनसे खोन्थानाया बावबाय नामा प्रान्जित ओमफ्राय मोजाङानो आंहाबो दाना अके अके गुड मर्निं गेबसन हरदो नै गेबसन ब्र गुड मर्निं ब्र नोंखौ मेक्सेला बेनिफ्राय हाउस वाइफआबो मा होनदों स्कुल गैया फिसाजो उन्दुना दाना स्कुल गैया फिसाजो उन्दै ना दाना फिसाजो उन्दैया स्कुल गैया आरोना हा फिसाजो गिदिरबो दं नामाब्रा होमबा हाउस वाइफआबो गोरजा थाहैगोन जारलां फिसाला गैयाबा ओमफ्राय दुलुर बाजै मानो माथो होआखै दाना गराय जातखौ ला फाग्लाफोर नाना है गराय जातखौ लानांगौ देन्जार जागोन माथो होनबा एखबारे प्रान्जिता माखो बाजै एन्डार ना ओमफ्राय जोंना मन'राम फैदों लाइक दान थेंक इउ स' माच लाइक दान होनायनि थाखाय मस्ट वेलकाम आंनि लबियाव ओमफ्राय गेबसना मा मोनखो औ मेक्सेल साल्टे मर्निं नामदार ना बाय बाय ब्र नादों थेंक इउ स' माच थेंक इउ बेनिफ्राय मा होनना बुंखो जोंना मेक्सेला मा होनदों मर्निं गुड मर्निं मन'राम नामदार ना ओमफ्राय मेक्सेला गेबसना मा होनदों बाजै गावदां गुड मर्निं बाजै सनानदार ना मन' होनदों फुरा 20 मिनिट थाबाय आं दाना अके अके थेंक इउ स' माच सापर्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ मर्निं आगै सना गेबसार ना प्रान्जितआ जोंना खारबाय नामा मैसो हारिनिसो होनांगोन प्रान्जितनो मैसो हारिनि एकदमबारे मनसे आरोना ओमफ्राय मेक्सेल भेरि गुड मर्निं ब्र ना मन'आ आं थांनोसै बाय बाय दाना अके अके ओइ मेक्सेल बारा गल'लाबायनाङा ओमफ्राय
औ बाजै मा खालामदों बाजै मा ओंख्रि संखो बाजै गावदांदारा मा ओंख्रिनो बेनिफ्राय आंनाव मानो फैया नों सनजित आसोलदारना आं टाइम मोनालै सानाव टाइम मोना आं खामानि मावोना सानाव टाइम मोननो नागिरा नै दिनै बोरैबा बोरैबा दिनै खामानि गैयैखाय आरोना खामानि गैयामोन दिनै बोरैबा बोरैबा ओमफ्राय किं कब्रा प्रानजितदारना प्रानजितना माबासो मा होनना बुंगोन खुसेंग्रानिसो प्रानजितना खुसेंग्रा आं मन' दंफैयो माथो दाना आं मन' दंफैयो माथो होनना बुंदों हेलौ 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 बर' ब्लग हेलौ हेलौ मस्ट वेलकाम गेबसना अ होनदारना बर' ब्लगा अ होनदारना मिनिट फुल सापर्ट कर दिया बायना अके थेंक इउ सो माच थेंक इउ सो माच इसके बाद कौन है प्लीज कमेंट करो गैया मन' गैया ब्लेक कब्रा दाना ओइ फाग्ला ब्लेक कब्रासो होनबावबायलै प्रानजितआ ब्लेक कब्रा लासिगोन नामा प्रानजित बे कब्रा लाबा बारा इन्ट्रेस्ट माबा जायानोलै मिथिबायना गेद्दा गुद्दासो जालाबायनोलै प्रानजित गेद्दा गुद्दा ओमफ्राय गेद्दा दा जायनो ओमफ्राय आइडि दंब्ला हरदो ब्र दाना बर' ब्लग आइडियानो गैयालै आइडि गैया आइडि बानायाखै आरोना आङो बानायाखै मन' आगै आंनो मन' आगै नोंनो मा होनखो मन' आगै आंनो याखै नोंखौ आं दाना याखै मा याखै बेलाय ओमफ्राय गेबसन साल्टे डिउटि जोब्बाय नामा होनना सोंदों नै जोंना मेक्सुला प्रानजितआ मिनिबाय अगर टाइम मिला तो मुझे भी रिटर्न सपोर्ट कर दो भाई अके 1K बानायथारनो नाजाबाय दाना एकदमबारे ओरैबारे गिदिंलाय जागोन 1K जागोन टेनसन लानाङा ओमफ्राय बाय बाय प्रानजितआ अके ओमफ्राय आं अन दं दे र' दाना अके मेक्सेल साल्टे डिउटियाव थांनो ओंखारदों आं दाना अके डिउटियाव साउथ आफ्रिकानि नांदेरनाय ना प्रानजित ब्र' ब्लेक कब्रा दाना साउथ आफ्रिकानिसो ब्र' ब्लगआव दा आइडि हरगोन र' दाना बर' ब्लग नोंनो दा आइडि हरगोन प्रानजितआ औ नोंगौ साल्थायनाव दाना औ साल्थायनां खेबसना ओमफ्राय आसोल आं इन दं दे अके ओमफ्राय कमेन्ट हरथ'ला आं दाना अके बेनिफ्राय एभ्रि वान गाइस कमेन्ट खालामदो दे सोर दङ लेडिस एन्ड जेन्टेलमेन रायजो राजा नोंथांमोनखौ बे आंनि जौस्राङाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय रायजो राजा नोंथांमोन मन'राम होनना बुङोब्ला नैबे बर'आ माबाया बर' ब्लगा ओमफ्राय ओंखाम जानो र' सनजित अके मेक्सेल बर' जाना लागोर अन थेंक इउ जोंना बर' ब्लगा अन थेंक इउ मा ओंख्रि मेक्सेल साल्थेनो मा ओंख्रि होनो मेक्सेल साल्थे बर' ब्लग आइडि हरगोन दे दाहाय आं दाना आइडि हरगोन दे मन'राम दाहाय टेनसन लानाङा ओंखाम जानि आं अन थेंक इउ ओंखाम जाना लागोर थेंक इउ नांदों अके नाव दाना जोंना बेसे थांखो अके नाव दाना आरो 55 थांबाय आरोना आरो 45 नांबावगौ ने फिफ्टिसो दंबा हरखादो ना 50 आयु 50 नालाय र'दे नायनो आङो र' मा नाम बर' र' दे मा फाजा जाखो दाना मा फाजा जाखोनो
दानखासोलै र' इजोंबो नायनो आङो आंना मोनब्रैल'सो आइडि दङ मोनब्रै आइडिजों हरखाजोबनायसो आङो बि बि अ डि अ बि अ आर अ ब्लक सोरबाफोर दङबा कमेन्ट खालामदो दे मोनसे मोनगोन र' मोनसे दङ नै भिडिअ रानिं दे नोंनि बे बर' अरांखो माबा बर' ब्लग हेल' बर' ब्लग कमेन्ट खालामलाय दिनै जेरावबो थाङा दाना दिनै जेरावबो अके दिनै जेरावबो थाङा आरोना अके भिडिअ रानिं दे मोनसे नोंनि बैसागो दिमसि मोसानाय आरोना दाना देमसि मोसानाय ओमफ्राय मा होनना बुंदों आं बेस्थ' जाबायलै अके गेबसोम अके थेंक इउ स माच सापर्ट खालामनो थाखाय थेंक इउ दाना अके भिडिअ रानिं सोलिगासिनो नोंनिनो नोंनिनो भिडिअ रानिं जागासिनो दङ गेबसन लोगो बानायना होलांदारा गेबसना खामानिया बेस्थ' जाबाय ओमफ्राय बर' ब्लग नोंनालाय आइडि दंना गैया बर' ब्लग नोंना आइडिफोर दंना गैया थेंक इउ भिडिअ नायगासिनो दं नोंनिखौ नै नोंनिखौ भिडिअ नायगासिनो दं आरोना नै नोंनिखौ भिडिअ नायगासिनो दं नै ओमफ्राय साब खालामगोन आरोना नायग्रोनानै भिडिअ नायगासिनो दङ जाबाय दे भिडिअ नाया 2 मिनिटनि बारा जाबाय 2 मिनिटनि भिडिअ बारा जाबाय भिडिअ नायनाया ओमफ्राय साब खालामबाय आं नायलाय चेक खालामना नायलाय 956 जानांगौ माबा 56 जानांगौ आरोना 956 जानांगौ ओमफ्राय बेजों नायनो जोंना मन'आबो थेंक इउ स माच अननायनि थाखाय ओमफ्राय बर' ब्लग ना थेंक इउ मोननैजोंबो हरबाय दाना अके भिडिअ रानिं नोंनि आरोबाव बर' ब्लगनि भिडिअ रानिं बे भिडिअखौ नायफिनबावबाय आरोना आङो 11 लाइकआ दानि 11 खालामबाय दायो 12 लाइक खालामना होबाय लाइकखौ 12 मारना होबाय 956 जाबाय एबार 957 जागोन आरोना थेंक इउ ओमफ्राय मा ओंख्रि जायामोन फुंनि ब्रेकफास्ट मा जाखो खोन्थाहरदो मन'आ ओंखाम जादों ना मानो होनोमोनलाय ओमफ्राय जोंना बर' ब्लग मा खालामबाय दं दायो ओमफ्राय फुंनि ब्रेकफास्ट जागोना जायाखै साहा लोंना लोङाखै खोन्थाहरदो दे मा खालामबाय दङ ओमफ्राय बोरै खबर सबरा माबोरै बहानिमोन मा जायगानि मा गामिनि मा डिस्ट्रिक्ट सेब खोन्थाहरजोबदो दे दसे रायज्लायनोसै नोंजोंनो आलु भाजा होनदाना अके गोथाव आलु भाजा आरोना ओमफ्राय मा डिस्ट्रिक्टनिमोनलाय चिरां बाक्सा क'क्राझार एनि आदार डिस्ट्रिक्ट आं बाक्सानि अके बाक्सा मा जायगानि आं बाक्सायाव बुहुद बेरायबाय आरोना बाक्सायाव आङो मुसलपुर तामुलपुर इसके बाद ओरै रुप'हि मानास गभर्धन डिस्ट्रिक्ट आनन्द बाजार ओमफ्राय ओरै मुसलपुर
ओमफ्राय एकदम ओरै मुसलपुरखै साहा माबा जायगा दंमोनलै र' रानि फुखुरि माबा दंना सालबारिनि अके सालबारिनिसो सालबारि फाख्रिबारियाव आंहा लोगो दङ सालबारि फाख्रिबारियाव दङ ओमफ्राय सालबारि कलेजनि सोनाब थांनाय लामाजोंबो लोगो दङ ओमफ्राय सालबारिनि कम्पिउटार दखाना आंनि लोगोसो सालबारिनि कम्पिउटार दखाना आंनि लोगो ओमफ्राय बै सालबारिनि कम्पिउटार दखाना बे रुपुयावबो कम्पिउटार दखान होयोना बेयो आंनि लोगोसो मानास सानास बेरायजोब्बाय आरो ना फाख्रिगुरिनिसो नामा नोंबो नों फाख्रिगुरिनि नामा नों फाख्रिगुरिनि नामा सालबारि फाख्रिगुरिनि नामा खोन्थाहरलाय औ नारा फाख्रिगुरिनि होमबा नों माबाखौ सिनायो नामा गेरेमखौ सिनायो नामा नों गेरेमसाखौ फाख्रिगुरिनि गेरेमसाखौ सिनायो नामा नोङो दान खालामना होबाय दे आङो आब' नोंना दान जाबाय मोननैल' आइडि आरो मोनसे आइडिजों चेक खालामनो र' माबा जाबायना 57 जाबाय आरो ना र' मोनसे आइडि दंबावो नायनां औ दा गेरेम आंनि लोगोसोब्रा गेरेम मानदेमोन आंनि लोगोसो गेरेम मोननियावनो आं माथो साननै ना सानथाम गेरेमोननि न'आव थाना फैखांबाय माथो आंलाय नोंहालाय बहानि आं उदालगुरि डिस्ट्रिक्टनि फाख्रिगुरि गेरेमोननि गामिनिसो होमबा नोङो आंलाय आरो नोङो गेरेमोननि गामि होनना मिथियाना दिनैसो मिथिदों नोंहालाय बहानि आं उदालगुरिनि खोन्थाना लाबासो मिथियो नै गेरेमनि लोगो एकदमबारे गेरेमनि लोगो मादेममोननि लोगो आङो दे कमेन्ट खालामदो दंना गैला भिडिअ रानिं आब' 14 लाख खालामबाय 11निफ्राय फैयै मोनथाम हरसिगोन आं नोंनो मोनथाम अन दारना अन अके गेरेममोननि न'नि अबे साइडखै जायो नोंसोरनालाय जोंना सोनाब सेकदम दाना सोनाब सेकदम माबामोननि मा नाम मोनलाय र' मौसुमि ना मा नाम मोनलाय गेरेमा गामियाव गोसोथोनाय सिख्ला दंना बिसिनि गामिखै नामा गेरेमनि गामियाव गोसोनाय सिख्ला इसिनि साइडखि नामा ओमफ्राय अन थेंकिउ सोनाबसिम दम दाना अन थेंकिउ थालाङो आरोना थालाङोसो अके जोंना मन'रामा अन थेंकिउ जोंना दाराव थालाङो जोंना दाराव अके थालाङो सार ना साहा साहासो गेरेमोननि साहासो जायो नामा बै ओरै गेरेमोननि न' सेरजोंनो ओरै साहा थांनाय लामायाखै थांनांगौ नामा आं मथथे मुसलपुरनिफ्राय लानानै ओरै सालबारि मुसलपुरनिफ्राय लानानै बे सालबारि एरियाखौ गिदिंनानै सालबारि रुपैखौ गिदिंनानै बाइकजों बारलांजोबनानै गबर्धन एरिया सिम गिदिंबाय आरोना आं मुसलपुरनिफ्राय गबर्धन एरियासिम गिदिंजोब्बाय आरोना बाइकजों मेक्सेला मा दानखो कमेन्टखौ फाख्रि बिफांनि साहा दाना फाख्रि बिफां साहा ना आदसा दान
दान जाबाय दे आब' मोनथाम आइदि हरबाय गैला आंनाव मोनब्रै आइदि खामोन मोनब्रै आइदियावनो मोनसे हरखानायमोन दै ओमफ्राय मोनथाम हरबाय आङो एसे सापर्ट खालामना होदो स्किपा जोंना मा होनो अके आइ आइराखि दंमोन नामा होनदों ना आइराखियाव दंमोन नामा ओं गेरेमा आइराखि थियेटाराव मावोमोन माबामोनजों मा होनोमोनलाय आइदिया आंनोबो हर आसोलनाव दा अके हरगोन र' आइदि ना नोंनोबो र' आइराखियाव मावो गेरेबा आं आइराखियाव मावो माबामोनजों मा होनोमोनलाय मा एक्ट्रेसमोनलाय इयो फामफुलि मोनजों मावो फामफुलि मोनजों फामफुलि एक्ट्रेसजों आंबो फामफुलि एक्ट्रेसमोनजों आइराखियाव मावनोबा आंबो मावनो हायोमोन आं मावाखै आरोना आं बायोलै थियेटाराव दे भिडिअ रानिं जोंनि मन'नि भिडिअ रानिं ओमफ्राय दंना गैया आइदि दाना आइदि गैया आंनाव उनद्रोसो दङ हायराखियाव मावोमोन ओं खामानि गैयालै दरमाफोरा खम दायो न'आवनो बेखार दंदां माथो गेरेमा मान्देजों हाजाबालै मान्देया बिराद खामायो मालाय सानसेयावनो 1500 खामायो मान्देया धेमालि आइदि हरलाय मोनब्रैखौबो होन आरोना हरगोन दे हरगोन बेनिफ्राय भिडिअ रानिं सोलिगासिनो दे 51 52 लाइक खालामबाय आं ओमफ्राय दं आरोना अके माबा बोरैबा सासेल' खोन्थाबाय माथो मा होनदों मान्देयालाय दंफां दानो मान्देया दायो माबायाव थांबाय नै इयो केरेलायाव दंहैयो दायो मान्देया दंफां दानोनो सानसेयाव 1500 खामायो बारासो सानसेयाव 1500 मोनो दंफां दाननायनि गामियाव थाबालाय मेरला खामायोमोन बे मान्देया गामियाव थाबालाय मेरला खामायोमोन मान्देया ओइ माबाखौ कम्पिउटार दखानखौ सिनायदा दैमालुमोन थायो बिसोरो कम्पिउटार दखाना सिनायो आरोना आं मनसरमोन बिदिनो नोंसोर सिनायनाय नङा खोमा आं सिनायो इसोर एसे उन्दै नालाय सेंग्राफोरा ओमफ्राय मान्दालाय दंफां दानो मान्देयालाय दंफां दानो आसोल आइदिया आंनोबो जरदा नोंनि भिडिअ रानिं खालामगासिनो मन' नोंनिनो भिडिअ रानिं खालामगासिनो आं नोंनि भिडिअ रानिं खालामदों कमेन्ट बोजा साइडआव दखाना जाना बिरैया सिनायगोन दां दाना बोजा साइडआव दख'ना जाना बोराया दख'ना जाना बोराया सिनायगोन दां दाना बोजोंहाय दख'ना बोराया दख'ना बोराया सिनायगोनदां नों सिनायनो हागौदां 3 मिनिट जाबाय 3 मिनिट रानिं खालामबाय आङो 3 मिनिट 24 सेकेन्ड भिडिअ रानिं मन'नि वान डान
भिडिअ रानिंबाव मोनसे मन'रामनि भिडिअ रानिंबाव मोनसेबाव बिनो आं दानि 52 खालामदोंमोन नालाय एबार 53 खालामना होबाय आं ओमफ्राय आं एसे न'नि खामानि मावनो दा अके दे मावदो दे सेमखौ दसे एसएमखौ दसे सापर्ट हैलायनोसै दाना अके आंबो दोननोसै आंबो आसोल आं दसे थांथ'नोसै अके दे आंनो मोननै आइडि हरबाय दै मोननै आइडि हरसै मोनसे हरखाबाय एबारनिखौ रानिं खालामना हरसै दे आंबो दोननोसै आंबो दोनखानोसै आरो ना दे होमबा थेंक इउ स' माच दे गासिखौबो थेंक इउ स' माच अके 5 मिनिटफोरल' जादों खोमा एसएमनि दिना अके एलबिनो जोंना मा होनो बोथोरा फैदोंमोन आरोना मा फैखो गुड मर्निं आदा अननानै आइडि हरलाय आदा होनना आं दोननोसो नागिरबायमोनलै अन थेंक इउ अन थेंक इउ बोथोर नोंनाव आइडि दंना गैया बोथोरनाव नोंनाव आइडि दंना गैया ओमफ्राय बोथोर ब्र'नाव आइडि दंना गैया बे मबाइलावसो दंमोनलै आंना आइडिया मोनसे दंमोन बे मबाइलजों बोरै आइडि हरगोन दायो एलबिआव थानानै आइडि हरनो हायाना आरो आइडि चेन्ज खालामनो हायाना दा हरगोन र' आङो दै बोथोर जिखुनु नोंखौ सोरनिबा माबानायाव फै बोथोर मा होनना बुंगोन जोंनि अनामिका आब'नि एलबिआव फै दै अनामिका आब'नि एलबिआव फै नोंनो आइडि हरगोन आङो बे मबाइलजों माने बे मबाइलावसो दंना आइडिया अनामिकानि एलबिआव फै अनामिकानियाव आं नोंनो आइडि हरगोन आरोना आं माने आइडिजों थांगोन आरोना अनामिकानियाव नोंनो आइडि हरगोन आरोना आङो अनामिकानाव फैबानो जाबाय ओमफ्राय मा खालामबाय दङ बोथोर ब्र खोन्थाहरदो दे खबर सबर माबोरै ओमफ्राय फुंनि ओमफ्राय बोथोर ब्र नों बहानिमोनलाय बाक्सानि ना मानि होनदोंमोन मा होनना बुंखो दाना तानिसा ने क्या बोला हेलो हाय हेलो गुड मर्निंग ब्र मोस्ट वेलकाम
आं बिस्वनाथ सारियालि बर' बिसनाथ सारियालिना जोंहाबो बिसनाथ सारियालिमोनलै गोदो बोथोर र' जोंहाबो बिसनाथ सारियालियाव थाहैदोंमोन आरोना गोदो आरोना ओमफ्राय बोथोरा थेंकिउ और हम लोग का गारो रोस्टर ब्रो हेलो गारो रोस्टर ब्रो बर' हेलो एवरीवन गाइस प्लीज कमेंट मी no थेंक इउ आमायना हाथाय हामाखै नामा आमाय नङा बख'दो प्लास्टिक खेबना बोन नामा आमाय प्लास्टिक खेबना बोनो ना गिखायोला थेंक इउ सो मच आं एलबि दोननोसै लोगोफोर एनी वन अदर पर्सन कौन है प्लीज कमेंट करो वन कमेंट कर दो मैं एलबी बंद कर रहा हूँ दोस्तों प्लीज सपोर्ट कमेंट लोगोफोर थैंक यू सो मच ऑल फ्रेंड गासैखौ एवरीवन गाइस थैंक यू सो मच बाय लोगोफोर बाय कमेंट खालामदो दे लोगोफोर बाय लालायदो हेलो लोगोफोर बाय लेलो सभी ऑल फ्रेंड दे होमबालाय ब्र आं थांनि दे अके अनामिकानि एलबियाव दा फैबानो जाबाय ब्र अनामिकानि एलबियाव आइडि हरगोन दे आं नोंनो